डक्टरा मालिस खालामबाय थानो होदोंना नोंखौ हामगोन र'। बांद्राय गोसा खालायबा सायो। एसे साखागोन होननानै बुंदों सारा। सागोन र' हामगोन एसे साबाबो जेबो नङा। आरो सारा बारा गोबावनानो होखायाखै 5 मिनिटसोल' ओरैनो थैफोरा सरासल जाथों होननानै गरम जाथों होननानै नानो होदों र'। जाबाय दे मालिस नानाया जाथ'बाय दे दा सिखारदो नोङो थाबायनोसै। थाबायबा थाबायनो नागिरबानो सानाय मोनो आङो थाबायला खोमा। नङा रादाय बेबायदिबा जानाय नङा थाबायनांगोन नोङो। सारा बुंखादोंना बेबायदि उन्दु बांद्राय थाब्ला जिराय थाब्ला उनाव आरो थाबायनोनो हायि जालांगोन होननानै। नोंखौ एसे एक्सारसाइस बायदि खालामनो होखादोंना थाबायनो होखादों एसे हायाबाबो साबाबो थाबायनो होथारदों माथो। बेथ' नंगौ थाबायनो होनबानो बिराद टेनसन मोनखायो आं। नों मा मोजां जानो गोसो गैला नामा? बेबायदिनो थायै बेबायदिनो थानो सुखुलांग्रा जाबाय नामा? उन्दु जिराय दे सिखारनो नाजा दसे थाबायखानांगोन नोङो नङाबा नोङो माब्लाबाबो मोजां जानाय नङा। मोजां जानो गोसो दं र' सुदेम बे सानायखौनो आङो अखयज' मोनो। साखानायजों लोगोसे निजेनो गावबा गावनो हामलांगोन। दे सिखारनाय। सादों एसे मोजाङै हमथा दे गोग्लैगोन। दे हागोन दे नाजानाय एसे नाजानाय। नों गोग्लैनायखौ गिनाङा दे आं हमथादों ना मोजाङै हमथादों। दे आगानसे होला लासैनो आं हमथादों दे आं हमथादों। औ बेबायदिनो थाबायलांबाय दा बेबायदिनो। जेबो जाया आं दं दे गसंफिन। थौ बायजोखि ओंखारलां सिथ्लाथिं थौ दे हागोन दे हागोन। मेंबाय आं। मेङाखै दे एसे थुबावथारनाय एसेल'। र' बेलाय माथो हाहांबायानो माथो। दे थांबाय था लासै। दिनै सायाखै माथो बारा थाबायनायाव एसे मोन्दों थाबायनो। आं बुंखादोंमोन ना बेबायदिनो लासै थाबाय हामलांखागोन होननानै। औ सुदेम हामलांसिगोन बायदि मोनबाय आं लासैनो। दिनै माबा गोसोखौ स्रां मोनलायदों आं। लासैनो हारसिं थाबायनो हालांग्रा जासिगोन बायदि गोसोआव फिलिं फैदों माथो दिनैनि थाबायनो हासिगोन खोमा आं ने? औ आंलाय माथो बुङो नोंसो नाजानो नागिरा सादों होनना थाबाय थानो नागिरो। औ गोसोखौ मोजां मोनदों ना थाबायनो हानायखाय? औ दिनै थाबायनायाव बारा सानायबो मोनखायाखै आं सुदेम। औ बेबायदिनो सानाया खमायलांबाय थासिगोन आरो लासैनो। औ आं हारसिं थाबायनो हासिगोन। एसे नाजानो नामा हारसिंनो? र' हारसिं नांलाया र' फटनो आरो गोलैजानो गियो आङो। देनाय बेबायदिनो थाबायबाय थानाय। दे नै थाबायगासिनो सासेया। दिनै थाबायनो हादों माथो एसे मोजाङैनो। औ आयै हासाबबायानो माथो देनाय थाबायबावनाय हालांगोन बेबायदिनो। औ आयै आंना दिनै बारा सायाखै। औ अबावलाय साबाय थानो बेबायदिनो हामलांखायोना लासैनो नोंहासो हामा होननानै बेबायदिनो थाबाय थायो। दे थाबायबावनाय एसे लामासिम थां मानो थाबायनो। औ थाबायनि र' आयै। दे थाबायबाय था प्रेक्टिस जागोन बेफोरो। थाबायनोथ' हाबाय र' इसोरनि अननायाव मानसिया लासैनो हामलांबाय। आगोलनिख्रुइ गोबां हामबाय मानसिया। हे आफा बोराइ बाथौ इसोर नोंनि अननायाव आंनि फिसाज्लाया मोजां जाहांबाय दे। मोजांनि लाइनाव फैहांबाय। बेनिख्रुइलाय साबसिन बाथ्रा आरो खुसिनि बाथ्रा मा थाबावनो आंनि फिसाज्लाया बेमारनिफ्राय हामहांबाय। नाथाय बेजोंनो लोगोसे गोसोआव मोनसे टेनसनबो जानानै दङ। मोजां जानाय लोगोनो बे फाथनायाव थांनो ओंखारगोन बे बाथ्राखौ साननानैनो आङो गोसोखौ दुखु मोनखाङो बागदावखांनाय बायदि मोनो। बेनिखायनो एखनब्ला सानफ्लाङोबो फिसाया बेमारै आजारैबाबो न'आवनो थानायानो मोजांथ' जानांगौ दिनै फिसाज्लाया। थेवबो बेबायदि बेमारै थाब्लाबो न'आव मेगननि सिगाङावनो थागोन बेबायदि होननानै आं सानाखै दिनै फिसाज्लायादि बेमार जानानै थानांगौ। थेवबो बिमा नालाय फिसाखौनो खाथियाव थाजानो लुबैयो। माथो होनबावनो माथो सानबावनो। बयबो बिमायानो फिसाखौ गावनि मेगन नोजोराव थाजानो लुबैयो। आरो दा खोथाया गुबुनबाबो गुबुनमोन। दा बे फाथनायाव माबायदि एंगारहरनो। मोजां जाबानो जि खालि बियो हारसिं थाबायनो हाग्रा जायो मोजां मानसि बायदि थाबायनो हाग्रा जायो बे खालिनो बे फाथनायाव खारलांगोन आं मोनथिखागौ बेखौ। रावखौबो मोनथिखाया बियो रावनिबो बाथ्रा खोनासंनाय नंखाया। बेफोरखौनो सानफ्लांनानै खुसिसो खालायनो ना गाबनोसो जादों र' आङो। दिनै हारसिंनो नाजाथारनि र' आं थाबायनो। दे दानो गोलैसिगौमोन।
हाहांदों माथो गोग्लैजानोबो गिदों आङो गोग्लैनाय नङा खोमा दे लासै लासै आगानसे होलांनि र' बैसिम थाबायनो हाबानो जागोन हादों माथो हादों माथो हारसिं थाबायनो याहु थाबायनो हाबाय आं हारसिङै आरो खेबसे थांगौनि या आइमोना माब्ला फैगोन सुदिमा माब्ला फैगोन आं थाबायनो हाबाय होनना मिथिब्ला बेसेबां मोजां मोनगोन बिसोरो मानो गसंदों नोङो हारसिंनो गसंनाङा गोग्लैगोन एसेबां गियो आरो मानसिया मानो गिया मानो गसंनांगौ नों हारसिं गोग्लैलाबायबा मा जागोन दे रावबो गैयाव जाम्बि आं थाबायनो हाबाय थाबायनो हाबाय हारसिङैनो औ सुदेम नोंसोरनि नाजानायाव आंबो हामबाय रादाय सुदेम दिनै आं बेसेबा खुसि सुदेम हारसिं थाबायनो हानायखाय दिनैनिख्रुइ खुसि आं माब्लाबा मोनाखैमोन औ रादाय बे सानखौनो जों नेगासिनोमोन माब्ला नों हारसिं थाबायनो हागोन होननानै माब्ला मोजां जागोन होननानै दिनै नों हारसिं थाबायनो हाथारबाय आरो मा नांबावगौ बेनिख्रुइ मोजां सान आरो मा जाबावनो सुदेम नोंसोरनि नाजानायनि थाखायसो आं दिनै बेबायदि जाबाय नोंसोर नङाब्ला आं दिनै हामनायानो नङामोन खोमा मोजां जानाय नङामोन खोमा नों आरो आइ थायामोनब्ला आं माब्लाबानो थैसिगौमोन खोमा आरो थैयामोनब्ला मोजां जानाय नङामोन नोंसोरनि अननाय आरो केयारनि थाखायसो आं दिनै बेबायदि जानो हाबाय दिनै मोजां जाबाय आं नोंसोरनि अननायनि थाखायल' नोंनि मोजाङानो आंनि मोजां नों नङाब्ला आं मा नों गैयाब्ला आंबो रावबो नङा नोंनि थाखायनो गासिबो रादाय नोंखौ नाया सोरखौथ' नायगोन आं नों थाब्लासो आंबो औ सुदेम आं मोनथिगौ नों आंखौ बयनिख्रुइबो अनो नों बायदि हिन्जाव खाफाल गोनाङासो मोनो सुदेम आं खाफाल गोनांखाय नोंखौ मोनदों थैद जाम्बा बांद्राय जाबाय बेबायदि दा बुं आं लाजि फाग्लिया बे सैमा जाग्रा थास' बुन्दा सैमा बुन्दा बे रं नाम्बारा लोगो हमनो होननानै लोगोखौनो हमला साला बे फाफिया अमा बुन्दाया सैमा जाग्रासो खोमा बियो लैखोन साराया सुवा खावा फाफि लैखोन सारा लोगो हमगोन होननानै आंखौ लोगो हमाखै साला फाफिफोरा सासे सेंग्राबो लोगो हमाखै दिनैसिम मानसिफोरा थारखौनो बुंमारो खोमा फेसबुकाव लोगो मोननाय बेफोर लोगो मोननाय सेंग्रा सिख्लाफोरा नंखायसो जायो होननानै बे सेंग्राफोरानो बे सैमा बुन्दा गोजा बिसोरो साल्लानि दिनैसिम एसेबां सम रायज्लायबाय साब्रै साबा सेंग्राजों सासेबो सेंग्रायानो लोगो हमाखै आंखौ फाफिफोरा साला बे सैमाफोरनि थाखाय बेसे फैसा खेराबाय आङो मबाइलाव साला नेट सोयै फेसबुक नायै साल्लानि बे सुवा खावाफोरा मा सासेबो सेंग्रायानो आंखौ लोगो हमफैला नामा ओरैनो थांगारबाय नामा आं मा इसेबो समाया नङा नामा ना आं बुरिद्रायबाय रावबो फसायला खोमा आंखौ बुरिद्रायबाय खोमा आंना मोखाङा ने खावलायफोरासो बांद्राय ओंखारबाय मोदोम ओंखारनायखाय बुरिरिसो नुबाय ना मायबा बेखायनो सासे सेंग्रायाबो लोगो हमनो फैला बालनि आंहासो गोसोफोराव दुखु मोनबाय एसेबां समायना सिख्लाखौबो जुदि बेबायदि रावबो लोगो हमालासिनो थायो गोसोफोरा दुखु मोना होमबा एसेबां समायना जानानैलाय मा लाब रावबो सेंग्रायानो जुदि आंनि समायनाखौ नुख'नाबालाय समायना जानानैबो सासेबो सेंग्रायानो आंखौ लोगो हमाबालाय समायना जानानैलाय मा लाबसि खावलायफोरासो बांद्राय ओंखारनायखाय मोदोम ओंखारनायखाय मानसिफोरा फसायला दा मायो आंखौ बुरिरिसो नुबाय खोमा आंखौ जानायखौनो खमायनांसिगोन बायदि मोनबाय आङो फिसा जाब्लासो मानसिफोरखौ उन्दै नुयो एसे लोदो जाबानो बुरिरि नुखायो ओंहाय जानायखौनो गारनांसिगोन आं बोथिसेल' जासिगोन आं बालनि आइखौ फन खालायनो र' सासे हारसिं थाबायनो हाबाय होननानै आइमोना बेसेबा मोजां मोनगोन मिथिब्ला फैनोसो ओंखारलायलांगोन बिसोरो फैथाराखैबा आइमोना र' फन खालायनानै खिन्थानि रादाया हामबाय होननानै मोजाङै गावनो हारसिं थाबायनो हाबाय होननानै फैथों गाबोन फैगोन खोमा आइमोनाबो नांदों र' हेलौ आयै औ आयै आयै सासेया थाबायनो हाबाय गावनो हारसिंनो आयु मा होनदों आइ नंमारगौ बिजामादै थाबायनो हाबाय हारसिंनो हाममारबाय दे
आं बुंखादोंमोन ना हामथारगोन बिजामादैया होननानै नोंसा आफानि सासे लोगोनिबो बे फिसाज्ला बै गुवाहाटियाव सोरबा बेबायदि जादोंमोननो बेसेबा बोसोरनि उनाव हामथारदोंनो मोजाङै मानसिया आंबो बेखायनो बुंखादोंमोन ना बिजामादैयाबो हामखाथारगोन होननानै दे मोजाङानो जाबाय दे आयै बेसेबा खुसि गावा बाज्ल'गासिनो बारा खुसियावनो आरो बादलाबासि खालायनो होनाङा दा गोदानसो हामदोंना अबावबा आरो रोदाफोरा खेखु जालाबायगोन गावानो खुसियावनो थानो हायाखै दालाय बिजामादैयालाय अबावथो नोंजामादैया खुसियावनो थानो हायाखै दङ न'आवनो गासिबो आयाबो दङ बाबुआबो दिनै रबिबार ना आयाबो सकाव थाङाखै बा औ लोगोफोरबो दं सानै फैदोंमोन ओंखाम जाबाय बेदर लाबोदों अमा बेदर बेजोंनो एसे खाना बायदिबो पार्टि बायदि खालायबाय बिसोरो बा दिनै खानाया जब्द जादों माथो नोंसालाय आयै नोंसोरबो फैया मानो गासिबो ज'नो गाबोनो मोजां मोनगोन नोंजामादैयाबो नोंसोरखौ फैब्ला ज'नो फैनायानोथ' मानसिफोराबा सोलाबोना सोलाबा दा मानो सोलाबा आयै फैया मानो खेबसे फैथाराखैबो माथो नोंसोरो थांगोन बिसोर गासिबो मोजाङैनो दङ मोजाङैनो दं नोंलाय अबावथो दं आं नै लामाथिंसो फैदोंमोन र' बोरमाखौ दै दौनो दे होमबालाय आइ दोनथ'नोसै नोंसोर गाबोन फैबा फन खालायनानै खिन्थादे गासिबो फै ज'नो दे आं खिन्थागोन थांबोला खिन्थाहरगोन दे होमबालाय बयनोबो खिन्थाहैनि ओइ सन्जय बिफा बिजामादैया हारसिं थाबायनो हाबायनोहाय मोजां जाबायनो गाबोन थांनो खिन्थादों थांगोन ना थाङा नोंसोरलाय अबावहाय मानसिफोरालाय खोनादोंना खोनायाखै गाबोन थांगौमोन आङो दा मानसिफोराबा थाङो ना थाङा गावबा गाव खामानियानो बांद्राय